खुलुमखा जतनो नाय तंनाय जत ताखु बुखु आर अक्रा साक्रानो आं भिडियोनि बिसिंतै त्रिपुरा राज्यनि जत सिनि ताखु बुखु अक्रा रक ताय त्रिपुरा बासिनो आं कायसा कक सानाम संगो आबंखा चिनि कौमा साल रमै दाबि दंमोन जे एडिसि आमसायो टाउनशिप खाना बागै जे डिमांड बा दाबि दंमोन आबो चिनि राज्य सरकार दाख्लाय मन्त्रिसभा कैबिनेट डिसिजन नि बिसिंतै साख्लाय रेखा उइलाव खुमलुं एरपरे कांचनपुर दुईटा जायगा मावनाय अब आस्ते आस्ते एडिसि नि विभिन्न टाउन एरिया अब खाजाकनाय आबोनि बागै आंहानि व्यक्तिगत तरफ থেকে चिनि दलनि तरफ থেকে पुरा मन्त्रिसभा ना हामबाय याफारो एवं खायो जे अमनि बिसिंतै चिनि एडिसि एरिया तंनाय जनजाति विभिन्न दफानि बरक आबोबाय हामग्रायनाय एवं चिनि थिनांगो चिनि अराज्यनि हामग्राय ताइबो कराखा एवनाय तारातारि एवनाय आबोनि बागैनो आं जतनि अंगै आंनाय चिनि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एवं बरनि नेतृत्वे जे मन्त्रिसभा ना हामबाय आरो